फिन आरोबाव बारायफिनदों गेस सिलिन्डारनि बेसेन बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो हाजों अख्रांजों समान बेसेनाव बारायफिनदों कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना हादरनि मोनबा रायजोआव बिधान सभानि बिसायख'थि जानानै थांबाय आरो बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना गोबाङै दावखोनायखौ नुनो मोन्दों दिनैनिफ्रायनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना हाजों अख्रांजों समान बारायदों हादरनि दाब दाब रायजोआव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो गेस कम्पानिया 19 किल'ग्राम गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायदों दिल्ली चेन्नाई मुम्बाइ आरो कलकातायाव आलादा आलादायै गेस सिलिन्डारनि बेसेन बारायनायखौ नुनो मोन्दों फारसेथिं कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेन बांनाय लोगो लोगो बायदि बायदि हटेल रेस्टुरेन्टफोराव जाग्रा आदारनि बेसेनफ्राबो बांनो हागौ मख'नो गोनांनि थांनाय 1 नबेम्बराव मोनफ्रोमबो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 100 रांसिम बारायनाय जादोंमोन आरो बेबादिनो दिनै 1 डिसेम्बराव कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 200 रांसिम बांदों बेबादिनो दिनै दिल्लीयाव गासै 1889 रां मुम्बाइआव 1785 रां चेन्नाइआव 1995 रां आरो कलकातायाव 1943 रांसिम कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेन बांनायखौ नुनो मोन्दों